हठाৎ खेपेप लई फेके बर जनजाति सुरक्षा मंच नै बरकनि आं कक किसा नायनायखा दिनै बरक रेली रख्लायलायखा आस्ताबल स्वामी विवेकानंद नि ता बुंफिनजागि दंमानि बंनि मेन कक नाकै सिगां रगबो नुखा बंनि प्रेस मिट रक नुखा प्रेस मिट रक नुकमानि जे तिप्रासारक ख्रिस्टियान उनखा हंकाय बा धर्मान्तरी तंखाय इनसाव कक बरक बाय तामहिन बरक सायमिया धर्मनो स्लायजाक खांकाय बरकनो एसटी फेसिलिटी नि मानरनाय आबनो तुइलैसे बरक तिनि आस्ताबल आगुलिनि आस्ताबल ग्राउन्डनो खलावो बरक तिनि लुकुथुम पान्दा आबो बजागाव सौइखा बंनि कक लामो खनाका बंनि नेतारकनि बुखुक्ति कक खनाका तिप्रासारक धर्मान्तरित उंगि दंखा ख्रिस्टान धर्मान्तरित उंखा आबोनि बागै बरकनो ख्रिस्टान फेसिलिटी नि मानरनाय तिनि आं एग्रामानि गांखाय धर्म चिनी अ इंडिया कासे सेकुलर कान्ट्री गाय चिनी अ जगाव धर्म निरपेक्ष राष्ट्र हनजागो चिनाव चिनर धर्म न तुई बार बारंत एवं धर्म न तुई साबो तामो धर्म खायनाय खाया आबो तुई कोनो कक्रिय जगाव जे जानि जा हामजाक मानि दफा हदा मुकुमु हुकुमु बेबाक न रम्मानि यागुलो जे जानि जा धर्म न हामजाक मानि खलाई मानु धर्म निरपेक्ष राष्ट्र हनजागो चिनाव गा अ जगाव बंनि बुखुगो तिनि खनाका जे तिप्रासारक ख्रिस्टियान धर्म ग्रहण खलायके हंकायनो जे बरनो एसटी फेसिलिटी नि मानरनाय आबो ब जुक्तियो साकना आंखे वानो बेले वान मा कक तै चिनि तिप्रा दफारक एबा चिनि तिप्रासारक अबनो वान सुक थाइ खलायो तिनि चिनि तिप्रासा गोबां मानो दङ चिनि तिप्रासारक सय जागा साबले दं बरक जे तिनि आं बंनि बासनो खनाय नेखा बा बंनि कगलामो खनाय नेखा बंनि प्रेस मिटको खनावै नेखा जराव साक साकनो सनातन धर्म हनि सावो जराव बा हिंदू धर्म हनि सावो निजिनि सय धर्म तामो आबसि साइमांग्राया मेन कक नाकै अजगाव धर्मनि ककनो तुइलै जों खेकलायना ककया जों तिप्रा दफारक एबा तिप्रासारक ब अवस्थाव दं ब जों जालक लाय दं आबसि सिगां नायग्रानानि नांमानि तिनि नायनायखा आं तिनिनि जे जनजाति सुरक्षा मंच नै जे मिसिल नखलायमानिवो हिमबतक हिमलायमानिवो नुकमानि गोबां मानसिनि चाकमा सम्प्रदायनि बररकनो बनुगो चाकमा हदानि बररकनो तिनि जे सिनाय नुगनै हिनजागनाय रकनि थानेव आं सोंनानै मुसुगो धर्म सिगाङाव तो जतनो एक ताबुक दजै जानि जा धर्मनि मते हनि बेदा बेदखै धर्म बुं खागि खिबायके काहाम कक हेंगे तिनि चाकमा रकले हिन्दू दा चाकमा रक तिनि आजागाव जे जनजाति सुरक्षा मंच नै जे तिप्रासारक हिन्दू तंगमानि तिप्रासारक ख्रिस्टान धर्म ग्रहण खायके एसटी फेसिलिटी मानरनाय तिनि जत्त धर्मनि न आं सिगाङाव साका जत्त धर्मनि न पुरोहित आलादा आलादा हनि तंगुंगाय बाहायके बुद्धिस्ट रकले चाकमा बुद्धिस्ट धर्म ग्रहण खायतंनाय रक बरक बाहायके हिन्दू उंखाना तिनिनि जे आन्दोलन एक्चुअली अब ताम हिन्दू नि दा ना सनातन नि दा ना बुद्धिस्ट नि दा ना तामुनि अवश्य बरक क्लियर नियाखु साकनो वाइसा परिचय दिवो सनातन वाइसा परिचय दिवो क्षत्रिय साकसे सयकरिखु गाङा ककनो साननि नायो जे हिन्दू रकनि धर्मगुरु बा पुरोहित गाय ब्राह्मण ख्रिस्टियान रकनि धर्मगुरु बा पुरोहित गाय फादर नतोबा पास्टर बुद्धिस्ट रकनि पुरोहित गाय बान्टे मुस्लिम रकनि पुरोहित जदिनो मुल्ला तंगु गाय तिनि बाहायके तिनि आजागाव गोबां तिप्रासारक बा थांका तिप्रासारकनि बिसिं चाकमारक थांका चाकमारक तो जत्त बुद्धिस्ट सिं गाय बरक बुद्धिस्ट बाय हिन्दू ख्रिस्टाननि ताम सम्पर्क दं आर तिनि मैक्सिमाम नुनुगु तिनि जे आ आन्दोलन तुइदुलनाय आन्दोलन तुइथेरनाय आन्दोलन जे हिमबतक हिमपुरु रग लाहार स्नामपुरु रग खानावै दंमनि जे बांला बा सिरक वान जैब संरक ए एदिके लाइन ठीक करो एमने आयो तुमरा एमने जाओ हेमने जाओ हिलायमानि आ जागाव बरक निले ताम अवदान दं अजगा कक गांखाय मेन कक गांखाय तिप्रासा बाय तिप्रासानो खेग्रिनानि बागै तिप्रासा बाय तिप्रासानो अरय परय खलायनानि बागै तिप्रासा बाय तिप्रासानो नांलायरिउइ तनिउइ फाक्ताल बरक लाई थांनानि आबो सि बरक जायतो गै दंगो।